खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम आं गिबियावनो बयनावबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। बिनानाव रसमानि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, आङो फंनैसो खोथा बुंनाय जादोंमोन। बेयावहाय माखासे मानसिफोरा गन्थंआव दै हाबदों आरोना, बिसोरो आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट खालामहरदों। एबार नोंनि फाला, एबार सेन्देलनि मालाखौ नोंखौबो गानहोगोन। ससियेल मिडियायाव गावजों गाव कन्ट्रभार्सि, बेजोंनो लोगोसे नोंथांमोना दाखालि जेन मोनथिखाबाय रशमा ब्रह्मनि जाथायखौ लानानै गोबाङानो ससियेल मिडियायाव होबाय, मोनथिबाय, नुबाय। बिथाङाबो दिनैनि दिनाव दायनिगिरिखौ सिमान लाबाय रशमा ब्रह्म, नङा होमब्ला? थिग बेनिनो उनाव दिनै कनजिता बर'खौहाय नोंथांमोना गोबाङानो सिनायै गैया, जे नोंथांमोना मोनथिखाबाय बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै, नङा होमब्ला? दिनैनि दिनावहाय कनजितायाबो सेन्देलनि मालाखौ आलायजानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया आरोना लोगोफोर। बिथाङाबो दिनैनि दिनाव सेन्देलनि मालाखौ आलाय जासिगोन होननाय बेफोरबायदि मोनसे ससियेल मिडियायाव ओरैबायदि सोंखारिथिनाय जादों बा कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौ बेफोरबायदि खालामदों बा बुंहरदों आरोना लोगोफोर। थ' एक्सुवेलि थारैनो रशमा ब्रह्मआ बेखौ लानानै, सेन्देलनि मालाखौ लानानै दिनै गाव ससियेल मिडियायाव फिन फैफिननानै माथो खेंफोरथि होखो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन कनजिता बर'आहाय मा थांखि लानानै दिनै नैबे मोनसे भिडिअखौहाय बानायनानै नोंथांमोननि सेरावहाय रिप्लाइ होफिनदो आरोना लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनलांगोन। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम आं गिबियावनो बयनावबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं मैयाहाय बिनानाव रसमानि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, आङो फंनैसो खोथा बुंनाय जादोंमोन। बेयावहाय माखासे मानसिफोरा गन्थंआव दै हाबदों आरोना, बिसोरो आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट खालामहरदों। एबार नोंनि फाला, एबार सेन्देलनि मालाखौ नोंखौबो गानहोगोन, बेफोरबायदि कमेन्ट खालामहरदों आरोना। आङो नुनानै थानोनो हायाखै। आङो माने बोरैबा मोनजोबदों आरोना गोसोआ। जागोन, आं जुदि समाजनि बेरेखा हाबा मावोब्ला आङो सेन्देलनि माला गानहोजानायखौ आङो रेडि, मिथिबाय? जाय आंखौ सेन्देलनि माला गानहोनो सिमां नुनानै दङ, नोंसिनि बे सिमाङा सिमाङैनो थागोन। मानो मिथिगौ? आं सिख्ला गोरलै नंला, मिथिबाय? आं सानै फिसानि बिमा। आंनाव दायो सोरबा हौवानि, सोरबा सेंग्रानि आंनावहाय माथा मारिनाय आंनाव दिमाग गैला, आंनाव गोसो गैला, आंनाव लब गैला, मिथिबायना? आं दिनै खालि सानो आंनि फिसाखौ आङो बोरै जाहोनांगौ, आं बोरै फोरोंनांगौ, आङो बोरै आंनि न'खरखौ आं सामलायनांगौ, आंनि फिसाखौ आं बोरै मानसि खालामलांनो हागोन, आं बेखौसो सिन्था जायो, मिथिबाय? आंखौ बेबायदि कमेन्ट खालामनाङा मालाबाबो। आं सोरबा हौवानि रावनिबो आं दान्दा गैया, मिथिबाय? नोंसोर आंनि जायगायाव थानानै नायफै, आं बेसे खस्थ'जों बे न'खराव रायजो जानानै दङ। आंनि फिसाया आंखौ माबायदि खालामो, अबेबा समाव आं दरफांना नुजायो, अबेबा समाव आङो मालायनि न'आव खारनानै उन्दुनांगौ जायो। थेवबाबो आङो दङ, थानानै दङ। आं राव हौवाजोंबो बेफोरबायदि समाजनि मानसिफोरखौ मेगनाव हाद्रि सारनानै आं बेफोरबायदि खालामनो साना, मिथिबाय? आरो आं जिन्दगि, आं जिउ जोबजासे आं खालामनायबो नङा। सोरबा सोङोब्ला आं बुङो मोजां दंना? ओं, मोजाङै दङ। आं मिनिस्लुनानै आं बयनिबो सिगाङाव मिनि खुसि रायलायो, नाथाय आंनि गोसोआवसो दङ। आंखौ बेफोरबायदि कमेन्ट दाखालाम। जाय आंखौ सेन्देलनि माला गाननो सिमां नुदोंना, नोंसिनि बे सिमाङा सिमाङैनो थागोन, मिथिबाय? मानो होनोबा आंहा रावनिबो हौवानिबो गोनांथि गैया, राव सेंग्रानिबो गोनांथि गैया। आं सोरबा हौवाजों आं बेफोरबायदि जागोन, आंहा बेफोरनिबो सिमां गैया, मिथिबाय? आं थागोन आंनि फिसाजोंनो, नांगौबा आंनि जिउआ जोबलांथों, रसा नांनानैबाबो आङो थागोन, मिथिबाय? आंखौ माब्लाबाबो बेफोरबायदि कमेन्ट दाखालाम। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथां रशमा ब्रह्मआ दि सेन्देलनि माला आलायखांबाय, बेनि उनाव कनजिता बर'आ जे गावबो फिन सेन्देलनि माला आलाय जागोन बेखौ साननानै बिथाङा मा नोंथांमोननि सेरावहाय बाथ्राखौहाय शेयार खालामखो, नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय। नंगौ, थारैनो
कनजिता बर'आ जे जाबायदि थांखि लानानै दिनै नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअखौ बानायनानै शेयार खालामदों, बेफोरबायदि साननायखौ बिथाङा गोसोआवहाय साननानै लानो हादोंब्ला, बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायोब्लाथ' जों बर' हारिनि थाखाय, जों समाजनि थाखाय, साफ्रोमबोनि थाखाय मोनसे गोनांथार आखु होननानै जों सानो। जोंबो बेफोरबायदि बाथ्राखौहाय मान होयो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा आथिखालनि जुगाव जोनोम होखांनाय गथ'खौ गारनानै थांनायनि उनावहाय बैसोर उन्दैफ्रा मावरिया जानानै थायो। ओरैबायदि दुखु नांथावना, ओरैबायदि जोंफोर मोनथियो आरोना लोगोफोर। दिनै जों बिफा गैजायै सुबुंफोरा माबायदि जाहोननि थाखाय दिनै आंखालखौ जों नांगौ, आंखालनि थाखाय जों सोरबा सासे सुबुंनिफ्राय जों मोनसेबो हेल्प मोनैनि थाखाय जों माबायदि बिमा बिफा गैयाब्ला माबायदि दुखु जायो, माबायदि माने गाबनो गोनां जायो, बेफोरखौ जों मोनथियो आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा आं बयखौबो खावलायो, जोंनि बिमा माहारि, बिफा माहारिफोरखौ जेन गावनि गथ'खौ जोनोम होखांनायनि उनाव जाहाथे बेफोरबायदि आलादा दा खालामसै आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, बेनि गेजेराव आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावला। जाबायदि बुंनांगौ, जाबायदि मोनथिनांगौ नोंथांमोना बे कनजिता बर'नि खुगानिफ्रायनो खोनालांखाबाय, मोनथिलांखाबाय। आंनिख्रुइ बांसिन गियानिया नोंथांमोननियावनो दङ, नङा होमब्ला? आंलाय माथो बुंबावनो। थ' जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव मोनसेल' रिकुवेस्ट खालामो, बे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।